TISF ayok lokthong Bubagra ayok lokthong Tripura Indigenous Student Federation ayok lokthong Bubagra ayok lokthong Greater Tripuran Senam Nai TISF ayok lokthong Bubagra ayok lokthong खुलुमका फैलावनो सारजोंनो बेलेखे हामबाय सिनुनु कुटु डिस्ट्रिक्ट अफ हाये कमिटी खायरिमोन बागै कमिटी एटलिस्ट खासुगै माया खायाको तमने के जों नेक्स्ट टाइम खानाय जों तिने एटलिस्ट इनचार्ज जों गलांखा निमोनि परे जों कलेज रग जे थाङै केम्पेन खायमानि परे यागुलो जों कायसो कमिटी खाजां बेले बेले हामबाय जत लोकरावनो जरा दिनैनि प्रेस मीडिया रनि बिसिंथि जोंनो चिनि मांफिलावनो नाय दंलायनो पुइलानो खुलुमो ताई जबानसि बायाफोर जों तिनि कुमारघाट तै कलेज शहर TISF साब डिविजन कमिटीनि किसु इनचार्ज जों चंखा चिनि कुमारघाट तै कलेज शहर साब डिविजन जॉइंटली जों तिनि इनचार्ज चंखा इनचार्ज चंजानाय रन मुंखा चिनि बिधान देबरमा तै बुनि लगे दङ तै खरकबा तारा कुमार देबरमा सुनील देबरमा गुनां देबरमा तरुण देबरमा तै सागर देबरमा इनके बावना तै जों आपातत इनचार्ज खाका तबे खेबा जों कोनो कमिटी खायाको फुल फ्लेजेड कमिटी इंयाको बस कांनि सालो जों फुल फ्लेजेड कमिटी खानाय बाट ताबुक सुक जरातै बरनो जों चिनि जे सामुं खालायथाय बरनो जों दागिरिखा इनचार्ज चंगै बस कांनि सालो कुमारघाट तै कलेजर साब डिविजन जुदा जुदा केनो फुल फ्लेजेड कमिटी खाना बागै बरनि बिसिंथि सामुं तांजानाय हामबाय।